खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि बेंटल दखरा बर' हारिमु आफादा खुंगा 35थि रंजालि बैसागु फोरबो फालिदों नंगौ सानसेनि हाबाफारिजों बेंटलनि गाम्बारि सिख्ला हारिमु दिन्थिफुंसालि फोथाराव खुंगा 35थि रंजालि बैसागु फोरबो फालिथायखौ गाजा गोमजायै फालिदों बेंटल दखरा बर' हारिमु आफादा चिरां जिल्लानि बेन्दोंआव थानाय बेंटल दखरा बर' हारिमु आफादा सानसेनि हाबाफारिजों फुंबिलि समाव हारिमुनि फिरफिला बिरहोनानै आरो मुंख्लंफोरनो बिबार बावनानै खुंगा 35थि रंजालि बैसागु फोरबो फालिथायखौ बेखेवो फुंबिलि हाबाफारियाव बेंटल दखरा बर' हारिमु आफादनि आफादगिरि खोरोमदाव बसुमतारिया फिरफिलाखौ बिरहोयो आरो मुंख्लंफोरनो बिबार बावजेनगिरि आलासि महरै बाहागो लायो बेंटल VCDCनि मासिगिरि सुशान्त बसुमतारिया मख'नो गोनांदि बे हाबाफारियावनो बाहागो लाफैयो बेंटल दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि सोमदोन वारि थाम्फै दांग्रा बसुमतारि धनन्जय मुसाहारि केनेडी बसुमतारिजों लोगोसे बेंटल बर' दखरा हारिमु आफादनि बिबानगिरिफोर आं बुंगोन बेंटल दखरा बर' हारिमु आफाद बिथांमोना खुङै खुङै देग्लायजों 35 बोसोराव आगान सुरबाय बे गोरलै बाथ्रा नङा बिथांमोननि बे ओनसोला बा खुंफुं आफादा बिराद स्ट्रं होननानै जों बुंनांगोन आरो दिनैल' नङा आं मथामथि देग्लायजों बोसोरथाम बोसोरब्रैसो आंखौ हांख्रायहरबाय बिभिन्न खामानियाव आरो दिनैबो नुजाफैदों बिथांमोना दिनै आंखौ लांदां बैसागु मोसानाय बादायलायनाय बेखौ बेखेवनो आंखौ हांख्रायहरदों बेजों लोगोसे मेथाइ खननानै जयै रंजानाय हाबाफारि दं बेखौबो आंखौ थिनदों आरो बिनि उनाव लांदां बैसागु मोसानाय बादायलायनाय दं बेवहायबो आंखौ सासे बिजिरगिरि हिसाबै लेंहरदों मथामथि दिनै गोबां खामानि लानानै आंखौ लेंहरदों आं बेखौ जा हायो मावफुंलांगोन दा रंजालि बैसागु फोरबो होननानै बुङोब्ला जों बयबो मिथिगौ आरो मिथियैफ्रा उन्दैफ्रा मिथिनानै लानांगोन बे फोरबोआ जाहैबाय जोंनि बर' हारिनिनो मोनसे बोथोरारि एंगार हायै बे फोरबो जिहेतु बे बोसोराव खनसेल' जायो बोथोरारि फोरबो नङा होमबा बेखौ जोंनि बाथ्रा नङा बेयो गोदो गोदाय जों जोनोम जायैनि सिगांनो आबै आबौ आजै आजौ आयं सियायं बिथांमोनानो जोंनि बे आसामाव थागिबि हिसाबै बे बोथोरखौ सायख'नानै लाबोदों जे बैसाग मास गोदान हाबनाय लोगो लोगो बोसोर गोदान जायो बांलानि बेवहाय दंफां लाइफां बिलाइफ्रा फागुन चैत्रआव सिरिलांजोबनानै गोदान बिलाइ खिलियो बिबार बारो जोबोद मोजां समायना रमायना मिथिंगानि महर लायो बेवहायनो बोसोर गोदान जायो बैसाग मासआ दा बे बोथोरखौनो जोंनि बर' हारिफ्रा बै समाव सायख'नानै लाबोनानै बैसागु रंजानाय फोरबोखौ फालिबोदों दा बे जिनिसा जोंनाव दङ आरो बेखौनो जों इयुन जोलैनो जों फालिलांबाय थानो जों होलांनांगोन आरो बेखौ जोङो बयबो गुरुत्व होनांगोन ज' जेरावबो गामि गामि आरो ओनसोल नांनानै बेखौ जोङो बयबो गुरुत्व होनानै खुंलायनांगोन जोङो बैसागु खुंनो थाखाय गावजों गाव 10 थाखा 20 थाखा फैसा खांलायोबा ना खालामनाङा बयबो हरलायनांगोन जाक जमक ओंखारनांगोन रंजालि बैसागु फोरबो फालिनायाव लांदां बैसागु मोसानाया एकदम बिराद माबागासिनो दं प्रभाब जागासिनो दं बिराद मा होनना बुङो ओनसोल नाङैनो मिथिजागासिनो दं बेवहाय मोसानो बादायलायनो बयबो आइजोफ्रा आरो हौवाफ्रा ओंखारबोनांगोन हानजा लायै लायै जों नुयो फ्राय हिनजावफोरखौल' बांसिन बाहागो लानाय बियो गोरोन्थि मानो होननानै बुङोबा रंजालि बैसागु फोरबोआ फोरबो हिसाबै हिनजावफोरनिल' नङा हौवा हिनजाव लानानैसो फोरबो नङा होमबा बेखायनो फ्राय गोबां गामियावनो हौवाफोरखौ सेंग्राफोरखौ मोसानो लाजिनायखौ जों नुयो लाजिनो नाङा फोरबोखौ जोङो फालिनो थाखाय हौवा हिनजाव ज' मोसालायनांगोन जों नुनो मोनो दे माखासे रंजालि बैसागुआव माखासे दानि जाखांफुनाय लाइमोनफ्रा बर'नि दामजुफोरखौ लानानै जों मोसानायखौ नुनो मोना खालि नैबे केसेटजों मोसानाय मानायखौ जों बांसिन नुनो मोननाय जायो मा फोरमायगोन बे बेलायाव बेयो बिराद गिदिर गोरोन्थि आरो बे खोथाखौ आं बुंबाय थायो आं जेराव बैसागु गाहोयो जेराव आंखौ आलासि लेंहरो बे खोथाखौ आं जेरावबो बुंबोदों आरो नोंथाङा दिनै मिडियानि सोमोन्दै सोंबाय आं मिडियानि हेफाजाबजों बेखौ खावलायगोन आरो फोरमायगोन जे रंजालि बैसागु फोरबोखौ जों माबोरै फालिनो मा हिसाबै बेनि गुबैयानो जाहैबाय रंजानायनि सोमोन्दै जोंनो दोरोङारि दामजु दङ बियो जोंनि दिनैनि गोदान बाथ्रा नङा गोदो गोदायनिफ्राय सोरजिबोनाय जेरै खाम सिफुं जथा सेरजा थरखा जाबख्रिं बियो जोंनि बर' हारिनि दोरोङारि दामजु नङा होमबा ट्रेडिशनेल बे मिउजिकेल इन्सट्रुमेन्ट जों बेखौ बाहायथारनांगोन जि गामियाव गैया खाम सिफुं जथा सेरजा आरो बे थरखा जाबख्रिंखौ जोङो सोरजिना लानांगोन बायना लानांगोन बेखौ बायनायनि उनाव दामनो सोलोंनोबो मानसि जोंनिफ्राय ओंखारनांगोन बिनिफ्राय जोङो मेथाइ लिरनो सोलोंनांगोन मेथाइ खननो सोलोंनांगोन जायफोरा रोंखारो बिसोरो स्कप मोनगोन बैसागु बोथोराव खुगाजोंनो रोजाबनानै खाम सिफुं जथा सेरजा बायदि रोखोम दामजुफोरखौ दामनानै जोङो ग्रोम ग्रोम मोसानांगोन रंजानांगोन जों बैसागु बोथोरखौ बरायनांगोन आरो फालिनांगोन बेखौ आङो खावलायदों जाहाथे जेरावबो खाम सिफुं जथा सेरजाखौ सोरजिना लानानै दामनो सोलोङो दानि जुगाव जों ट्रेकजों मोसानायखौ जों नुनो मोनो बे गोरोन्थि मानो होनना बुङोब्ला जोङो ट्रेकजों बाहादुरि जाबाय रेडिमेड मेथाइखौ दामनानै होबाय सोरबाया ट्रेकजों मेथाइ खनबाय फैसा लानानै थांबाय ओजों
दोरोङारि दामजुफ्रा थालांगासिनो दङ सोरबाया ट्रेकजों मेथाइ रोजाबनानै होनायखौ रेडिमेड मेथाइजों मोसाबाय दोरोङारि दामजुआ जों थाखोमालांबाय नङा होमबा दा जोंनि दोरोङारि दामजुआ जोंनि खाम सिफुं जथा सेरजा जोंनि होननाल' जाया जों बेखौ बाहायनांगोन बायनांगोन आरो दामनो सोलोंनांगोन नङा होमबा बेजों लोगोसे आं खावलायगोन जाहाथे ट्रेकजों मेथाइ खननायखौ जोङो लासैनो जों फोजोबनांगोन दोरोङारि दामजुजों जों मेथाइ रोजाबनानै दोरोङारि दामजुखौ जोङो बुहुमाव जों मिथिहोनांगोन आरो बे जिनिसखौ जोङो गोदोनिखौ जों लाबोफिननांगोन आं बेखौ बयखौबो खावलायदों रंजालि बैसागु फोरबोखौ बर'नि मोनसे रंजानाय फोरबो होननानै बयबो मिथियो खिन्थु बेनि बेलायावब्लाबो बर'नि माखासे धोरोमारि जेनेबा ख्रिस्टियान धोरोमाव थानाय बायदि बायदि धोरोमाव थानायफ्रा माखासे इम्परटेन्ट खालामनायखौ जों नुनो मोनो बाथ्रायाथ' सैथो दा ख्रिस्टान सिबियारि बिथांमोना ख्रिस्टान धोरोमाव थानाय बिथांमोना गाज्रि मोननो नाङा नोंथाङा जेखौ सोंदों आं बे खोथाखौ बुंगोन आरो बे बेंटलाव मोनसे समाव आङो लांदां बैसागु बेखेवनायाव बे खोथाखौ बुंलाङो आरो जेरावबो बुङो आङो खावलायो आं राया जेनेबा धोरोम हिसाबै थांनानै थानो बयबो हारियानो गाव गावबागाव फोथायनायखौ लायो नङा होमबा जेनेबा बाथौ दङ ब्रह्म दं ख्रिस्टान दं सतसंगि दं गोबां दङ आरो जेखौ फोथायो बेखौ थांनानै थानोसो धोरोमखौ लायो नङा होमबा बे सैथो बाथ्रा आं बेखौ सोंखारियाबो रायाबो जे आं दहायनो बुंलांबाय जोंनि रंजालि बैसागुआ धोरोमजों जेबो लोब्बा गैया बेयो जाहैबाय जाथिनिनो मोनसे फोरबो बेखौ मा होनना बुङो ख्रिस्टान धोरोम सिबियारि बिथांमोना बाथौ धोरोमजों लोब्बा दं खाम सिफुं जथा सेरजा दामग्राखाय बिदि साननानै लायो न' इट इज रं बे गोरोन्थि नङा होमबा बिदि गोरोन्थि साननो नाङा गोरोन्थि बुजिनो नाङा आं दिनैबो खावलायगोन नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जे बैसागुआ बर' हारिनि फोरबो हारि हिसाबैसो जों बेखौ फालिनांगोन जोङो फोरबो हिसाबै जों बेखौ फालिनांगोन धोरोम हिसाबै नङा होमबा धोरोम हिसाबै नङा बैसागु नङा होमबा बैसागुआ रंजानाय फोरबोसो बाव धोरोमजों खुनु लोब्बा गैया दा जोङो बाथौआरि आंबो बाथौआरिनि मानसि बैसागाव गोदान बोसोर होननानै जोङो बाथौखौ जोङो सिबियो खुलुमो फुजा फाथल होयो सालामि होयो नङा होमबा दा बेखौनो बैसाग मासाव फुजा फाथल होनायखाय ख्रिस्टान सिबियारि बिथांमोना धोरोमजों लोब्बा दं बे खोथाखौ बुंनो नागिरो बेखायनो बैसागुखौ फालिया बिथांमोना नङा जोङो बाथौआरिफ्रा मा होनना बुङो बैसाग मासा गोदान हिसाबै गोदान बोसोरखौ बरायनाय नामैनो जोङो बाथौआरिफ्रा दाउसा फारौजों हाथारनानै बैसागु बोथोरखौ जोङो बोसोर गोदानखौ जोङो सिबियो इसोरखौ खुलुमो मोजांनि थाखाय आर'ज गाबो बिनिफ्राय ब्रह्मफ्राबो बिथांमोनाबो आवाथि सावो बोसोर गोदानाव मोजांथिनि थाखाय थांनानै थानांगौ थानो थाखाय बे आरो दा बेखौनो बिथांमोना धोरोमजों लोब्बा दं बैसागुआ जों ख्रिस्टानफ्रा फालिया बिदि सानना लोङो बे गोरोन्थि नङा होमबा बे गोरोन्थि दा जोङो बेखौ फोरबो हिसाबैसो फालिनांगोन दा जायखि जेखि धोरोमाव थाया मानो मा होनना बुङो बाथौआनो जा ब्रह्मआनो जा ख्रिस्टानानो जा आरो सतसंगियानो जा बिथांमोना फोरबो हिसाबै फालिनांगौ दा माखासे बोसोरफ्राव जोङो बबेबा फालिनायखौ नुबोदों थांनाय बोसोरावबो मा होनना बुङो कार्बि आंलंआव बबेबा गिर्जायाव बैसागु फालिदों जों बेखौ थांनानै नुवाखै ससियेल मिडियानि हेफाजाबजों जों नुदों बयबो बाख्नायदों नाथाय कयेकजन माखासे ख्रिस्टान धोरोम सिबियारि एसे गाज्लाफ्रा सोंखारिदों रायदों मानो बैसागु खुंनायाव मा होनना बुङो बैसागुआ जोंनि ख्रिस्टानफोरनि नङा होननानै बायदि रोखोम खोथा बुंदों आरो ख्रिस्टानफोरनि सानैसो इउटुबारफ्रा मोजां बाथ्रा बुंदों सिबायफ्रा फोरबो हिसाबै खुंदों जोबोद मोजां बुंदों आंबो गोजोननाय मोन्दों बिथांमोननि बाथ्राखौ दा जायफोर बिदि बुंदों फंबाय बिनानावमोर बिसोरो फोरबोनि सोमोन्दै जेबो मिथिया बेखायनो बेबायदि बुंदों आं राया जेनेबा आं खावलायगोन धोरोमजों जेबो लोब्बा गैया बैसागुआ ख्रिस्टान धोरोमारि बिथांमोनाबो फैनांगौ अपेन बैसागु खुंनांगौ आरो नोंथांमोना उसुबिदा मोननो नाङा जों जुग जुग ख्रिस्टानफ्रा बैसागु खुङासै दासो बोरै खुंनो लासिंसिं बेखौ साननो नाङा फोरबो खुंनायाव लाजिनायनि बाथ्रा नङा फोरबोआ मा होनना बुङो बयनिबो दा आङो लोगोफोरजों ख्रिस्टान लोगोफोरजों रायलायो दा बिसोर बुङो माथो बैसागु खुङा नोंसोरो आलासि लेंहरबा बैसागुआव मानो थाङोब्रा होननानै दा बे ख्रिस्टान लोगोआ मोनसे खोथाखौ बुङो आरोखि आर'नाइ मोनगानो नालाय ब्रा आर'नाइ मोननायखाय थाङो बिदि होनना बुङो बेबायदि आरोखि दा बाथ्राया आर'नाइनि थाखायल' थाङो ना फोरबो हिसाबै थाङो बुंनो रोङा दा फोरबो हिसाबै बुजियोबा बिथांमोनाबो खुंनांसिगौ देग्लायथ' हास्लाबला खालमासिनिफ्राय बयखौबो खुंनो थाखाय आङो नोंथांमोननि मिडियानि जुरिथ' आं खावलायदों जाहाथे बिथांमोना गाज्रि मोना आं जेथु रायखाया सोंखारिया दे गोजोन्थों रंजालि बैसागुनि बोथोरखौ लोब्बा लानानै बयखौबो आंनि गोसो गोरबोजों खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय दिनै जोङो बेयाव रंजालि बैसागु फोरबो खुंदों बे खुंनाया दिनै फैयै फैयै बेंटल दख'रा बर' हारिमु आफादा 35थि जाबाय 35थि बोसोर आगानाव सफैबाय दिनैनि बे हाबाफारियाव जोंहा गोबां रोखोमनि आयदा लादों बेयाव गेलेनाय दङ लोगोसे लांदां बैसागु मोसानाय दङ बेजों लोगोसे मोनाबिलि जे देंखो रोजाबगोन जोंहा फुंबिलि
बसुमतारी आइजो बिथाङा मोनानि देंखो बेयाव रोजाबफैगोन बेजों लोगोसे बेखौनो बुंनो लुबैदों जे जोंनि बेंटल दख'रा बर' हारिमु आफादनि सिङाव थानाय गासिबो मानगोनां रायजो राजा बिथांमोनखौ जे बाहागो लाफैनो थाखाय आं बेखौनो खावलायहरनो लुबैदों जे मोसाग्लांनाय जे मोसानाय बादायनाय बैसागु लांदां बैसागुआव जोंहा कम्पिटिसन हिसाबै बादायलायनाय हिसाबै जोंहा होनो आखायाव लादों बेनिखायनो बिथांमोनखौ जोङो सिगाङावनो फोरमायहरखादों जे जोङो देग्लाय लांदां बैसागु खुंनायाव एसेबाबो नायथावथाव एसेबां हरनो हायाबाबो जोङो फिसा फिसा बान्था हरगोन बिथांमोननो फार्स्ट सेकेन्ड थार्ड हिसाबै जोंहा जाजेस बिथांमोनखौबो हांख्रायनानै लाबोखादों बेजों लोगोसे जोङो गोबां गेलेनायनि आयदाखौबो लागोन बेजों लोगोसे थुनलाइयारि बादायलायनाय बेखौबो लागोन बेजों लोगोसे जोङो जेसेबांनाखि उन्दैसा आरो गथ'साफोर दङ जोंनि बेंटल दख'रा बर' हारिमु आफादनि सिङाव बिथांमोनखौ बाहागो लाफैनो थाखाय आङो बयखौबो दिनैनि बे रादाबनि गेजेरजों फोरमायहरनो लुबैदों लोगोसे सोर सोर आलासि फैगोन लोगोसे जोंहा बेयाव दङ लांदां बैसागुखौ बेखेवगोन जोंहा थाम्फै दांग्रा आदा बेजों लोगोसे थुनलाइयारि आयदाखौ बेखेवगोन हिसाबै जोंहा बेंटल एमभि स्कुलनि एसिस्टेन्ट टिचार सार केनेडि बसुमतारी सार दंफैयो बेजों लोगोसे गोबां आलासिफोर दंफाबावो बेजों लोगोसे गामिनि दैदेनगिरि बिथांमोन लोगोसे गावबुरा बिथांमोनहा जोंजों हाजासे मदद होफैदों बिथांमोना दा बे समाव बिथांमोनहा अलरेडि सिगाङावनो सफैखानानै दंजोबखासै दा जोङो बेखौल' दसे सम नेनानै जोङो दान्दिसेनि उनावनो जोङो लांदां बैसागुखौ बेखेवनो आखायाव लाबाय बेजों लोगोसे जोङो जे मोनाबिलि देंखो बे मोनाबिलि देंखोआव बयखौबो जोंनि साखाथि फाखाथियाव थानाय रायजो राजाफोरखौ नायफैनो थाखाय आङो गुरैयै खावलायहरनाय जाबाय